नै खुसिथार ओंखाम मोनजासिगोनखाय मालाय आयु आयु थाखोमालायबाय नोंहालाय ओंखाम मोनजासिगोन ओंखाम मोनजासिगोन खुसि नामा नै ओंखाम रानग्राफ्रा बाजैमोनसोलै नै बेखौ जों माबा दोन्दोंमोनहाय मना आखबाखौ जासिगोन जाबायबो आंनोबो जाबाय एसे एरबाव आंनो दा मोननाय नङाबो जाबाय मेथाइ जादों फान्थाव भाजा नै वाव मोनजाबायानो नांगौ जायो नै मालाय रानग्राफ्रा बा आयु आयु थालासो दैयावसो मोनदोंमोन बिस्रा आंबो बिदिखौनो जागोन मोजां मोनो आं नै ना मोनजाबाय आरो ना नै भाजिया ना रानबाय साखा साखाखौनो उदैया मोजां जायो ओमफ्राय मोजां जाया इयो मिरामिससो आं दालि जाला जानाय आइटेमफ्रा गोथाव गोथावथारहाय जानो नागिरबाय नै